आङो दा फरेस्टारावहाय मोननो हाबाय साख्रिखौ। माबायदि मोनदों गोसोआ? गोसोखौथ' बिराद गोजोननाय मोनो आङो फरेस्टार साख्रिखौ मोननो हानानै। गोबां ससियेल मिडियायाव जों बुंसोलायनायखौ नुनो मोनदों जिहेथु बे साख्रिखौ जायफ्रा थाखा फैसा गोनां एबा दैदेनगिरिफोरजों सोमोन्दो गोनां मानसिफ्रासो मोनदों होननानै बुंसोलायदों। नोंथाङा थाखा फैसा होनो गोनां जादों नामा बे साख्रिखौ मोननो? आंनियावथ' दा बेबायदि आंहा केपासिटि गैया आरो आंहाथ' आलदा न'खर जाखाबाय। आंहा बिसि दङ, फिसा सासे दङ। आंनियाव बेफोरबायदि थाखा फैसा होनायनि जेबो केपासिटि गैया आरो आं गोसोबायदि आंनि इन्टारभिउखौ आं पास खालामनो हानानै मोननाय जादों आरो। एसे थाखा होनालासिनो मोननो हादों नोंथाङा बिना मुल्य। औ। दा बे समाव जिहेतु नोंथाङा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बे खाबुखौ मोननो हाबाय, बे समाव सरकारखौ मा बुंनो सानो? आं दा बिटिआर सरकारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरनाय थाबाय आरो रोजा रोजा। आं दा बे साख्रिखौ मोननो हानानै एसेनो। न'खराव गोबां खुसि? न'खरावथ' आंहा दा गोबां खुसि। आंनि हिन्जाव आरो आंनि फिसा आरो बिमा बिफा दं। आलादा न'खर जाखाबाय, थेवबाबो आंनि बिमा बिफायाबो गोबां खुसि जाबाय आरो आंनि साख्रि बेनि मोननानै। सिगां नोंथाङा मा मावनानै जिउ खुङोमोन? आंथ' बिनि सिगां बे पाटगाव बाजारावनोहाय ओरैनो दखान फिसा फिसौ होनानै सोलिलाबायोमोन। जेने थेने ओरैनो न'खर खुंबोबाय आरो दा बेबायदि। मा मुं नोंथाङा? आंथ' जेबो मावामोन दा। मा मुं नोंथाङा? आंनियाथ' हेमार सिं बसुमतारी। गामिया बोथियाबिल, पिअ पाटगाव, क'क्राझार डिस्ट्रिक्टआनो आरो। बेसे बैसोआव साख्रिया नांखो? आंथ' दा बुंनो थाङोब्ला 37 इयार्स जाबाय आंनि बैसोआ। हाबा जानाया 10 बोसोरानो हाब्बायानो। दा बेखिनियावहाय आङो नाजाथाबनानै आं बे खाबुखौ मोननो हाबाय आरो। नोंथाङा सानदोंमोन नामा बे साख्रिखौ मोनगोन होननानै? आंथ' सानाखैमोन, सस्थायै मोनगोन होननानै आं सानाखैमोन आरो। दा खाफालनि लिरनाय आरो बिटिआर सरकारनि सायावहाय आं मोननो हाबाय आरो। इन्टारभिउफ्रा थिगैनो हाखादोंमोन? इन्टारभिउआवथ' आं फार्स्ट जाजेननायनिफ्रायनो गासैबो कमप्लिटलि हैजोबखानायखा आरो।